BJP किंगमेकार नङा BJP दिनै गडफादार जानानै फैदों आं बुंनाय बाथ्रा नङा बे पृथ्वीराज नारायण देबनेस बिथाङा बुंदों मानि थाखाय बुंदों दिनै बिथाङा बिनि थाखायनो बुंदों जोङो स्टेटजों आन्दलन नांबाय थोंजोङै भारत सरकारजों जों नांबाय गोबां सेक्रिफाइसेस खालामबाय जितु BJSM जोंहा दावराव देख्रेब नार्जारि आयंआ दिनै मोनसे पस्ट हरदोंमोन बावहाय मेनसन खालामदों 5,000निबो गोबांसिन बीर जोहोलाव जोहोलावजोफोर बा कमन सिटिजेनफोर जोंनि बर'नि बे BTC एकर्डनि थाखायनो बा बे स्टेटनिफ्राय जोङो सेल्फ गभर्नेन्स मोनसे सिस्टेम नागिरनानै जोंनि राव हारिमु धोरोमखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि मोनसे आइडेन्टिटिखौ जोङो लाबोनो थाखाय बे आन्दलना थांबाय दिनै बिदिनो फेस बाय फेस जोङो मोनसे एकर्डनि गेजेरजों मोनबोबाय दा बेवहाय BSc एकर्डआ फुल फ्लेजेड सक्सेसफुल जानो हायासै बेनि उनाव BTC एकर्ड जितु दिनैसिम बहाल दङ BTC एकर्डनि जाखिनि एडमिनिस्ट्रेशन प्रसेस बेनो दिनै BTR आव दङ माखासे क्लजफोरनि सायावल'सो रिभिउ खालामदों बा खालामगोन होननाय उल्लेख दङ